मोजां ना खबरा मोजां बरिया ओमफ्राय गोदाननि लोगोआ बोरै खबरा मोजां बरिया दे गोदान मोनसिगोन आहाबो थाफानायनि मोनगोन बोर मोनगोन ना थाफानायनि ओमफ्राय गोदाननियाथ' फुरा मोजांखा खबरा दिनै एकदम पारफेक्टखा बरिया गादाना ओमफ्राय बोरै मोनदों दिनै गोसोखौ मोजां मोनो मोजां मोनखागोन एकदम मोजां दा ओमफ्राय दायो बेनिफ्राय माने लाना थांदों दायो फरायगासिनो दं आरो